खालामबाय राजु नार्जारी लाइमोन दैदेनगिरि बेबो UPPL आव जइन जाबाय होननानै बुंबाय आरोखि आंथ' जइनानो जायाखै आं नामबो होआखै मारै आंनि नामखौ गाबज्रिखो होनबाय दाना नोंखौ गाबज्रिदों होनना बोना लाबोबाय आंखौ दाना एथ' हाजार हाजार मानसिनि गेजेराव आं नङा होननानैथ' बुंनो हाला दाना आंखौबो आर'नाइ सोबाय इदिन सोबाय नालाय जाबायलै जोब्बाय सोबाय नालाय होननानै इयुथनि UPPL नि जोंनो सेक्रेटारि दा माखासे निउस मिडियानि गेजेरजों मा बुंगासिनो दङ खारन जे बे राजु नार्जारी जे साराबो UPPL निफ्राय ओंखारगोननि सम्भाबना नामा जेन माखासे थांनाय जेन इलेक्सनफ्रावबो जे बाय इलेक्सन बेयावबो आरो क'क्राझार लकसभायावबो बिथाङा जेने MP नि जे टिकेटनि मोनसे माबा सम्भाबना बेबायदि खालामदोंमोन गोबां जेनेबा गोख्रों खामानि इलेक्सनफ्रावबो गोबां प्रसार खालामदोंमोन दा बेनि गेजेरजों फैबाय थानाय इलेक्सनाव दाथ' जे सरकाराबो दाखांबाय आरो माखांबाय गोबां खोथा बहनदों आरोखि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरखौ निस्सय नायबा बुजिगोन मा रोखोम जेने फैगोन जे BTC इलेक्सनाव मा रोखोम जानो थांगासिनो दं आरो जेने बिथां सारा बे UPPL जेल दलाव थानो बाबाय नामा नोंथांमोनहा निस्सय नायबा बुजिगोन भिडिअखौ नायबानो जाबाय जों बयबो बड'फा हाउसनिफ्राय बेखौ एस्कर्टसो खालामदोंमोन एस्कर्ट खालामनानै लांबाय बिजनियाव लानानै थांबा आं साइडआवसो दङमोन मिटिंनि साइडआव दाना एनाउन्स खालामबाय राजु नार्जारी लाइमोन दैदेनगिरि बेबो UPPL आव जइन जाबाय होननानै बुंबाय आरोखि आंथ' जइनानो जायाखै आं नामबो होआखै मारै आंनि नामखौ गाबज्रिखो होनबाय दाना नोंखौ गाबज्रिदों होनना बोना लाबोबाय आंखौ दाना एथ' हाजार हाजार मानसिनि गेजेराव आं नङा होननानैथ' बुंनो हाला दाना आंखौबो आर'नाइ सोबाय इदिन सोबाय नालाय जाबायलै जोब्बाय सोबाय नालाय होननानै बिदिनो जोबनानै थांबाय फ्राय एक सप्ता उनाव आङो दिल्लीयाव दंमोन बे दिगम्बर नार्जारी आदा आं सानैजों जों दिल्लीयाव मोनसे मिटिंआव दंबाय थायोमोन मोनानि 9टासो समाव बे आदा प्रमद बर' आंखौ फन हरबाय कंग्रेचुलेसन सेक्रेटारि साहाब जाहरबाय आंखौ हाब मानि सेक्रेटारि होनबाय आं मानि सेक्रेटारि होननानै नों UPPL नि सेक्रेटारि जाबायब्रा आं प्रेसिडेन्ट जाबाय आरोखि बागानपारायाव माबा मोनसे मिटिं दंमोन आं मिटिंआवनो गैयामोन आंखौ सेक्रेटारि दोनबाय ओमफ्राय आं होनबाय बे बोरै सम्भब आंथ' गैयानो आं बोरै सेक्रेटारि जानांगौ आंथ' रोङाबो जेबो पलिटिक्सनि होननानै आं जानो हानाय नङा जाबाय औ आंखौ नाख्लाय हरनानै नों जायाना नों जानांगोन जाबाय दाना आदा प्रमद बर'आ दा बेबायदिनो उनाव इलेक्सननि दोहौआबो फैबाय उफाय गैया दे खनसे मावनानै होनसै होननानै मावनानै दाना दिनै बुंजाबाय अबस्से सानसेखालि नैबे सांग्रांनि न'आ बेयाव थाजेनबाय थानानै अखानायै ना माला शिबसारा बाव थाबाय आङो बेजों गारियाव गाखोनानै थांबा सेक्रेटारियेटसिम आदा प्रमद बर'खौ होनबाय आं आदा होननानै दाथ' इलेक्सनाबो जोब्बाय गभर्नमेन्टआबो दाबाय नों चिफ जाबाय नोङो पलिटिकेलि मावलांदो आं ससियेलि मावनोसै सानैजों हेल्प होलायबाय थानोसै खिन्थु नों पलिटिकेलि थांदो आं ससियेलि थांसै होननानै बिदि होनबा बियो एकदम बोरैबा खाफालाव हमनानै सांग्रांनि न'निफ्राय सेक्रेटारियेटसिम जेबो बुंलाङाखिसै मोदैल' गबाय मानसिया सेक्रेटारियेटआव सहैग्रोमोना ओंखारनानै आंखौ मा खालामनो नागिरदों नों होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं जेबो होननो हायाखिसै उनावहाय चिफनि चेम्बारनिफ्राय दसे थानानै आं फैबाय बिनि सानथाम उनाव आंखौ दिल्लीयाव लानानै थांबाय फुंनि 2:30सिम बुजायबाय आंखौ मोनसे क्लेरिजेस होननाय 5 स्टार हटेल दङ दिल्लीयाव फुंनि 2:30सिम बुजायबाय मानो पलिटिक्सआव थानांगौ उनाव बिथांनि खोथाखौनो मान होनानै दे होमबालाय नोंहा मोजां जायोबा समाजा मोजां जायोबा आं थानोसै होननानै थानाय जाबाय आरो दासिम नि सायाव मा बुंनो सानो राजु नार्जारी जे UPPL नि इयुथनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिया जेनो खारन UPPL नि सायाव साफिसियेन्ट गैया पलिटिकेलाव बारा इन्ट्रेस्ट गैया बे बाथ्राखौ बुंनायनि सायाव नोंथांमोना खारन एसेसो बुजिनो हाखाबाय जानांगौ खारन फैगोन जे बिसायख'थियाव सोलायगोन नामा मा एरायगोन नामा खारन गोबावनिफ्रायनो जे 5 बोसोरानो जानो थांगासिनो दङ 5 बोसोरानो जाबाय होनदो 5 इयार्स जानो थांनायाव गोबां बिथाङा जेनो गावखौ माबा मोनसे डाइरेक्टलि बबेबा आफादनिफ्राय ओंखारालासिनो डाइरेक्ट आर'नाइ सोजानानै बिथाङाबो जेनो खामानि मावना होदोंमोन जे राजु नार्जारी साराबो दा गोबां सासे खस्थ' खालामनानै दैदेनगिरि जानानै माबा मोनसे पद
बिथाङाबो लुगैदोंमोन जानांगौ। खारन फैबाय थानाय जे इलेक्सनाव बबेबा पार्टिजों थांगोन नामा बा बबेबा पार्टियाव ट्रेन्सफार जानानै टिकेटनि माबा मोनसे आरो नै दा लुगैगोन नामा बा जेन'बा बै दा इउपिपिएलआव खारन थांनाय बोसोरफ्राव जे बाइ इलेक्सन बा क'क्राझार लकसभानि एमपिनियाव जे टिकेट मोनजानो लुगैदोंमोन खिन्थु बेखौ मोनैनि थाखाय माखासे नै दा पलिटिकेलनि खारन गासै माबाफ्राव साफिसियेन्ट जाया बेखौ बायदि सानदों नामा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बिथांनि साननायाव मा रोखोम दङ नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय।